माबोरै दं नोंथांमोना? मोजाङैनो दंना गाज्रि दङ? आंबो इसोरनि अननायाव जोबोद मोजाङैनो दङ। दायो आं मोनसे गुसुङै कन्टेन्ट लाबोनो आङो लुबैदों एबा आङो नोंथांमोनजों रायज्लायनो लुबैदों, गोसो जादोङो। दा कन्टेन्टआ मोजां जानो हागौ, अब्लाबो नोंथांमोना गाज्रि दामोनसै नागारसै सापर्ट मोजां जाब्लाबो गाज्रि दायो बेयावहाय जोङो ओरैनो रुमाव थानो बानानैहाय बेरायनो फैनायाव ओरैनो एसे गुसुङै कन्टेन्ट लाबोनोसै होननानै जोङो लाबोनाय जाबाय आरो बेखौनो जोङो चेनेलावहाय नुजानोसै होननानै जोङो नुजाबाय नोंथांमोनजोंहाय रायज्लायनो लुबैबाय। बेनिखायनो दा बे चेनेलावहाय नोंथांमोना मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो चेनेलखौ अननानैहाय लाइक शेयार खालामनानै होदो, बेखौनो आं नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट। दायो बे संसारा जोंनि थाखाय आलासि महर। दा बे संसारावहाय जोङो थांनानै थानाय समाव बयबो गिदिर गोलाव जानानैहाय जोङो थांनानै जों थानो लुबैयो। सोरबाफोर गैयै जानानै, सोरबाया दङ जानानै संसारावहाय जोङो गोबां दङ लोगोफोर। नाथाय जोङो बे संसाराव जों आलासि महर, बे संसारावहाय जोङो आलासि महर जानानै जोङो थाब्लाबो जोङो गावखौनो गाव आलासि महर जानानै जोङो थानाय समाव जोङो सानसे समाव जोङो थैगोन होननानै जोङो एबा जोङो बे बुहुमनिफ्राय जों गोमोरलाङोब्ला जोङो गावखौहाय जोङो बे बुहुमनिफ्राय गोमोरलाङोब्ला, नाथाय जों सानसे सम जोङो साननो हायोदि सानसे समावहाय जोङो बेबायदि दङमोन, बुहुमाव आं दङमोन होननानै जोङो थैनायनि उनावबो जों साननो हायो। थैनायनि उनावबो जों साननो हायो लोगोफोर। माने जोङो मानो जों साननो हाया जानो? जोङो दिनैहाय जों बाइबेलानो जोंखौहाय फोरोंगासिनो दङ। बाइबेला जोंखौ फोरोंगासिनो दङ। माने जोङो थैनायनि उनावबो जोङो बिमा बिफा बिदा फंबाय संसाराव आं सानसे लोगोफोरजों, सानसे आङो बिदा फंबायफोरजों आङो दङमोन, सानसे आङो लोगोफोरजों आं मेथाइ खनदोंमोन, सानसे आङो बिदिनो बाय बाहागिफोरजों आङो दङमोन होननानै जोङो सानो लोगोफोर। दा बेनिखायनो बुहुमाव थानायावनो, गोथाङै थानायाव जों इसोरखौ जोङो दंब्लाबो गैयाब्लाबो, जोङो नारसिन जानानै दंब्लाबो गैयाब्लाबो, जोङो इसोरखौ जोङो बावगारनानै थानाया मोजां नङा। जों इसोरजों जोङो सानफ्रामबो जों रायज्लायनांगौ। इसोरजों जों आर'ज गाबनायजों जोङो रायज्लायनांगौ। जोङो जोंनि